दिनै आं लाजिनाय मोनदों दिनै प्रमद बर' सरकारा दिनै रायजोनि थाखाय मा मावगोन आं खिन्थु बेक्तिगत हिसाबै दिनै आन्दलनकारि हिसाबै एक्स NDFB हिसाबै आङो दिनै प्रमद बर'आ दिनै मोजां मावनो सानखो ना माखो दिनै जोंखौ लानानै सुक्ति खालामबाय बड'लेण्ड पिक मिशन खालामबाय जोंखौ डेभेलप खालामनो बर' सेंग्राफोरखौ दिनै डेभेलप खालामगोन होननानै बुंदोंमोन दिनै बोरैथो दिनै पार्टि फुटा हिसाबै माबा सेलेक्सन खालामनाय मानाय आंनि नामखौ लिस्टखौ दामबाय दिनै इमान लासिं सिं खिन्थु जों जाथिनि सेक्रिफाइस खालामनानै जों अमा माब्रैनि थाखाय बिराद लाजिनाय मोनदों तामुलपुराव दिनै जोंनि जिखिनि एक्स NDFBनि सेंग्राफोर दोङो बिसोरखौथ' जेबो संस्थापनखौनो होनो हाखादिया प्रमद बर'आ नैबे मोनसे भिडिअ'आ ना मैयानिफ्राय आंनाव गोबां मानसियानो भिडिअ'खौ हरबाय थादों शेयार खालामहरबाय थादों आं नायदों रत्नेश्वर बर'नि ओमफ्राय बे बड'लेण्ड पिक मिशननिफ्राय बिनि मुंखौ दानना होनाय जादों बियो तेजपुरावबो ट्रेनिं लाहैबाय अमा बड'लेण्ड पिक मिशननि थ्रुयैनो बिथांखौ गोबां ट्रेनिं लाखांनायनि उनाव सार्टिफिकेटबो मोनबाय मोनखांनायनि उनावबो जोंनाव मा पलिटिशियानफोरा आरो पलिटिशियाननि लिडारफ्रा मा खालामदों नामाखौ मा दाननानै हरदों जाहैबाय ओमफ्राय बिथांनि सायाव हयतोबा पलिटिक्स एसे गेलेदों जानांगौ नैबे जोंनि मानगोनां श्रीजुत प्रमद बर' सार लिस्टआव फैखांनायनि उनावबो UPPLनि कयेकजन दैदेनगिरिफ्रा ना लिडारफ्रा दाननानै हरदों बेखिनि बाथ्राखौ बिथाङा फोसावदों आरो साननोबो गोनां जोंनि माने बर'नि पलिटिक्सखौ माब्लाबा मिनिनोबो ओंखारो ना बेफोरबायदि आरोखि मालाबा पलिटिक्सआव बिदिया जायो दा जेरैबायदि सोलिबाय थादों नैबे सरकारा जुदि पसिसाव जुदि ब्रायैनो जुदि बायमारोब्ला होमब्लाना पसिसनि उनावहाय जायफोर UPPLनि सोद्रोमाफोर बिथांमोना मा जागोन अना खानानो दा पावाराथ' बयनिबो पावारा 5 बोसोरल' थायो 5 बोसोरनि उनाव सोर फैगोन नोंबो बुंनो हाया आंबो बुंनो हाया UPPLनि हार्डकर ब्रेनि लिडारफोराबो बुंनो हाया साननो हानाय गोहोगोरा दैदेनगिरिफोराबो बुंनो हाया जे UPPLआ आरो 10 बोसोर सालायबावगोन बे बाथ्राखौ रावबो बुंनो हाया सोर फैनो हागौ कंग्रेसबो फैनो हागौ BJPबो फैनो हागौ नङा होमबा बेखौ जों बुंनो हाया खिन्थु बियावबो जुदि UPPLनि सोद्रोमाखौ इदि खालामोब्ला बोरै जागोन UPPL सोद्रोमा हार्डकर सेंग्रानियानो जुदि नामा बा माबा मोनसे मिशनाव बा माबा मोनसे बायदि रोखोमनो फैयोब्ला बेफोरखौ दानना होयोब्ला बिसोरो माबोरै जागोन बिनि गोसोआव माबोरै मोनगोन नैबे बाथ्राया दा नैबे अमा माब्रैनि थाखाय बेखौ बेफोरबायदि मिडियायाव दामलायनो गोनां बा माबानो गोनां बुंनांगौनि दरखार गैयामोन नाथाय अपोजिशनफोरनि थाखाय बिथांमोना मोनसे खाबु होनानै दोनदों आरोखि माबोरै खाबु होनानै दोनदों जायफोरा BPFजों गिदिंफाग्रा बिथांमोननि थाखाय नैबे बड'लेण्ड पिक मिशना नङा बे सिस्टेमनिसो जाहैदों बेफोरबायदि दा ओंखायनो आंनोथ' होखाया UPPLनि मोनसेबो जिनिस आरो आं लुबैयाबो मानो होननानै बुङोब्ला आं उमुगा इदिसो बिनलाय मानो हरनांगौ ना बायदि रोखोम बाथ्रा जादलायो खिन्थु जोंनि BCDCआवहाय बेफोरबायदि जायाखै आंनि खेथ्रआव आरो आङो लुबैयाबो बेफोरबायदि थ' जों नायनानै लानि नैबे रत्नेश्वर बर'नि माखासे बुंनाय बाथ्रा मेनलि साननो गोनाङा नैबेसो गबिन्द बसुमतारिया थारैनो जायफ्रा BPFजों सेंग्राफोरजों ओंखारफायो बिथांमोननिखौ एसेबो मारनाय नङा नामा गबिन्द बसुमतारि बिथाङा एसे सिन्था खालामथों गबिन्द बसुमतारि सार नोंथाङा बेफोरबायदि माइगाब जुजाय खालामनाया मोजां जायाखै नोंथाङा नोंनि समस्थियाव देरहागोन ना देरहाया बेखौ एसे सिन्था खालाम आरो प्रमद बर' जोंना BTRनि CM बिथाङाथ' साननो हानाय गोहोआ दङ जोंथ' थौले मेलेम नैबे रत्नेश्वर बर'आबो सिन्था धारा खालामनाया थौले मेलेम दिनैहाय प्रमद बर' गावनि समस्थिनिनो मानसै बे मानसैनो माइगाब जुजाय खालामनाया गोबां साननो गोनां दिनै BTRनि CM बायदिया बेफोरबायदि माइगाब जुजाय खालामनाया मोजां जायाखै आंनि नुहुरनायाव आंनि नोजोराव नोंनि मेन्टेलिटिया जे बेफोरबायदि थौले मेलेमनि गोसोनि मानसै आरो थौले मेलेम गावनि खुद बर' रायज्लायग्रा सुबुं आरो बर' हांखोजों लिरग्रा मानसै हंला हंथा थब्रा थसानो
बेफोरबायदि मानसिखौ जुदि बेफोरबायदि खालामोब्ला प्रमद बर'नि फारसे एसे साननोबो गोनां जागोन बा साननोबो गोनां जागोन माने बर'नि प्रति अननाया बेसेबां दङ बिनि फारसे रायजो राजाया साननो हागोन। थ' नैबे रत्नेस्वर बर'नि जाखिनि बाथ्रा बुंनाय नोंथांमोना कमेन्ट लिरनो हागोन आरो आंनि बाथ्रा बुंनायावबो बै इउपिपिएलनि मेम्बारफोरा दुनियानि लेथ्रा लेथ्रा लिरना हरोब्ला साबसिन जाबावगोन। गाज्रि मा कमेन्ट गाज्रि लिरनानै हरोब्ला मोजां जागोन। आं नायनो लुबैदों एसे साबेसेया गाज्रि कमेन्ट लिरनानै हरो खिन्थु बिथांमोनखौबो आं आरोबाव डिटेल्स होनो थाखाय मोजां मोनगोन आरोखि। आंनि नामा रत्नेस्वर बर'। आङो बड'लेण्ड पिक मिसनाव दिनै सेलेक्सन जादोंमोन। सेलेक्सन जानानै दिनै आंथ' सेलेक्सनखौ आं हारसिं जायाखै। दिनै बड'लेण्ड पिक मिसना दिनै आंनि जिहेतुनि मोनथावना बे बुस्थुखौ नायदो आरोबो तामुलपुर डिभिजननि आन्दाराव दिनै अमा रानदों। बे अमा राननायाव आंनियाबो लिस्टआ दंमोन। लिस्टआ दिनै थानायसेयावबो दिनै आंखौ दिनै माबा खालामबाय, लिस्टखौ दाननानै आंनो होदिया अमाखौ। दिनै आं लाजिनाय मोन्दों। दिनै अमा माब्रैनि थाखाय आंनि लिस्टखौ दानबाय। दिनै इउपिपिएलनि सानैसो लिडारफ्रा आरो इउपिपिएलनि मा होनो एमएलएनिफ्रायबो दाननाय बे बाथ्राखौ बुंदों आरो अफिसारफ्रा। ओमफ्राय बेनिफ्राय कनसेन्ट नङाबा आंनो होनो हाया होनना बुंदों। दिनै आङो फार्स्ट किस्ति सेकेन्ड किस्ति बेखौबो मोन्दों फैसाखौ आङो। आरो बे डिभिजनासो दिनै सेलेक्ट खालामनानै आंनि फार्मखौ नायदों। नायनानै आं तेजपुराव ट्रेनिं लादों। फार्स्ट किस्ति सेकेन्ड किस्ति बे बिलखौबो मोनबाय। ओमफ्राय नै थार्ड किस्तिमोन, थार्ड किस्तिखौबो मोनदिया। दिनै आं लाजिनाय मोन्दों। दिनै प्रमद बर' सरकारा दिनै रायजोनि थाखाय मा मावगोन। आं खिन्थु बेक्तिगत हिसाबै दिनै आन्दलनकारि हिसाबै एक्स एनडिएफबि हिसाबै आङो दिनै प्रमद बर'आ दिनै मोजां मावनो सानखो ना माखो दिनै जोंखौ लानानै सुक्ति खालामबाय। एनडिएफबिखौ लानानै दिनै बड'लेण्ड पिक मिसन खालामबाय। जोंखौ डेभेलप खालामनो बर' सेंग्राफोरखौ दिनै डेभेलप खालामगोन होननानै बुंदोंमोन। दिनै बोरैथो दिनै पार्टि फुटा हिसाबै माबा सेलेक्सन खालामनाय मानाय आंनि नामखौ लिस्टखौ दामबाय। दुखु मोनबाय आङो। दिनै प्रमद बर'आ दिनै बेबायदि खालामनाङामोन। जे बर' हिसाबै गासैनोबो समानै रानना होनांगौमोन। बेखौ आं खावलायो। दिनै एमएलएआ दिनै एमएलए जाय सायावनो बे बुस्थुआ एप्लाइ जानाय फैदोंमोन। दिनै निउस होदोंमोन, जों एप्लाइ खालामबाय। एप्लाइ खालामनायाव बे बुस्थुखौ जोङो दिनै मा होनो जोंनि नामा फैबाय, लिस्ट जाबाय। लिस्ट जानानै दिनै जोंनि लिस्टखौ दानना होबाय एमएलएआ। दिनै एमएलएआ गावनो दिनै एमएलए जायाखैमोन मोनसे समाव। बे समावनो बे बुस्थुआ एप्लाइ खालामनाय फैदोंमोन जोङो अफिसाव, भेटेनारि अफिसाव, तामुलपुर डिस्ट्रिक्ट अफिसाव। दिनै इमान लासिं सिं खिन्थु जों जाथिनि सेक्रिफाइस खालामनानै जों अमा माब्रैनि थाखाय बिराद लाजिनाय मोन्दों। तामुलपुराव दिनै जोंनि जिखिनि एक्स एनडिएफबिनि सेंग्राफोर दङ बिसोरखौथ' जेबो संस्थापनखौनो होनो हाखादिया प्रमद बर'आ दिनै। आरो बेयाव मा होनो आं लाजिनाय फैदों। दिनै एनडिएफबि हिसाबै आङो अमा माब्रैखौ दिनै बिनि आथिङाव हमनो थाङाखै आङो। आं दिनै निजेनो ट्रेनिं लादों। ट्रेनिं लानानै निजेनो आङो सेलेक्ट जादों। सेलेक्ट जाबाय। जानानै आं बे बुस्थुखौ आङो दिनै मोननो जयग'था खायसो आं दिनै आंनि लिस्टआ फैदोंमोन। लिस्टखौबो दाननाय थांदों। नै लिस्टआ दङमोन फार्स्ट लिस्टआव। मैया हराव सानैसो बिसिनि अफिसारफ्रा भेटेनारिनि अफिसारफ्रा फन हरदोंमोन आंनो। ओमफ्राय फन हरना आंनि लिस्टखौ ओमफ्राय होनाय जानाय नंला, नोंनो फायनाङा होननानै बुंदों आंखौ। दिनै होमबा सारा बिटिआरनि एक्स एनडिएफबिफोरखौ लासिं सिं खालामनाय जादों। दिनै आं हिसाबै एक्स एनडिएफबि हिसाबै दिनै आंबो लाजिनाय फैबाय। सारा बिटिसिनि जिखिनि एक्स एनडिएफबिफोर दङ बिथांमोनहाबो दिनै लाजिथावना बाथ्रा, दिनै लाजि फोनांनाय बायदि जादों। दिनै प्रमद बर' सरकारा दिनै जोंखौ लानानै दिनै सुक्ति खालामदों। दिनै एनडिएफबिखौ लानानै बै समाव आबसु थानाय समाव बे एबसुखौ लानानै मानो सुक्ति खालामदिया। जोंखौ लानानै एसेनो सुक्ति खालामबाय। सुक्ति खालामनायाव दिनै मा होनो जोंनि बे अमा माब्रैनि थाखाय जोंखौ भिखारि बायदि दिनै प्रमद बर'आ जोंखौ लासिं सिं खालामदों। आं दा गुरै खावलायो प्रमद बर'आ बिदिखौ जाहाथे खालामा, जाहाथे समान मोनथायजों बयखौबो नायो। बेखौ आं खावलायनानै आं बेखिनिखौनो बुंनानै जाबाय।